tabok mannai rok burabai जों कैसा कक सानाय तै और जगह डिस्ट्रिब्यूशन खालायफैनाय और जगह ओकिल आन्दान बिसिङाव खबजाक लाइलाक वान गामियाव फायबाय अरनि लुकरक बायमा लायबाय बरक बमाहाय नांजाखा बुखा बाहायके बरक बरन बुखा बमाहाय इमोसन नांजाखा आ करona जों सायमालायनाय yang rimanjak tei botong brok lajibai thangbaika baksa camera besang nukjanar soyanai lajak bayo anirming Anikdan. Naman tapun na. Data. Yang manjak ri. Nang tanda manda, mam kana ri makana. Manta. Manka. Nang ri manka. Nang dari manka. Manta. Manta. Nang tan kajli manta. Manta. Nriming mo. Manta ter. Markas Molsom. Markas Molsom. Markas. Nriming ta? Ha? Bikram. Nriming? Nriming? Alikr. Ali Molsom. Nang purita. Nang ta? Nriming? Sepena. Sapna Molsom. Nang ta? Nriming? Nin mung tamo. Sepali Jawati. Nong tin demo. Acha. Jai hok. Ang acha boroni oroni boro haing tong ra. Jai hok kok rei. जों yang रोंसिनाय जोग्राबाय जों कक सानाय मुनिजानाय या नों बम हायं जाखा तिनि अ थायो फायबाय लाइलाक गामियाव फायबाय तिनि ने पुइला ना आगेराव नों मा फायजाक दे ना थांनि बिसिवा जे ननि सार थांमा थाय थुम बारावा नों थांजा दे बम हाय Thangsa. थांजाक ना आं तमले न लगे बम हाय नांजाका नों त तागलायबाय नों बिसिनिंका निनि एक्सपीरियंस बम हायंका Belani khatong thogo bino hake lirong ma bagmani te lengkano khar susung jaga tan himala borong yang water bo sufficient ingya te belani kutuk jaga bahai lama rok bahamya han bangai belani emotional te hake ma bak phai mani kha belani tong thogo borong अमाय खिनो नों नरनि सार न सुबाया प्ररगो थांनाय माने न अमाय खिनो लामा नरनि नाहारमुं बयनो फुरुंनाय हायब्ला नगो मसिरि मुमान खाता नरनि सानि बिसिंते निन मुंदाम खम Radhika Jamatia. बक्लासो Class 9. ठीक আছে हामबाय yang जों दासिम कक सालायके yang नों फायजिदि नों कक मासेको निन मुंदाम Eliza Jamatia. एलिजा ब क्लासो Class 8. क्लास 8 बमाय नोंलाय थानाय बिसिबो नोंनाव नुखाना आं उनाव सिनो मोनो माथो नुक दंखाना थुम गामियाव थानाय माने आबार जों गारिनि मुखलाय लेखा बेलाय केला हारहामिन बागै ताम खालेखा बासो ताखालायदि खरसा कक सोंनो थांनाय बिसिबो बहायनो ताबक बुखुक मोनाय बरनि साननि लगे थांजाक तागलायबायगे बिसिनिखा और ओंखांके लाइलाक वानो फायलायबायनि बेलाय केबनि तेराइन खाना एक्सपीरियंस फायखाना लुकरनि सुबानानि लामा मानखाना अमायके बिनि साननि लगे थाङै तै ससियेल मिडिया रावबो ससियेल मिडिया बसंरावबो मै सामखायमानि बरनो सुबामन बिसिं दै द ओंके नों तामो सानो मोजां दा और जगह फाइ बखारक तंग थखा बनि हारके खार सुसु खेनु गई खा मासुबा मनि बखा तंग थहा लामा त हामिया बेलाके तांनि बिसि सालिदा लामा हामिया दा हायनो सेम थांनाय बिसिबाबो थुम थांफ्रा बाहायनो लामा हामिया फाइफाराव नोंके गिरिखा नोङो माइके नों गारियाव मा गाजाक दे मा गाजाक नों थांफ्रो मा काला हा गोबां मानो पाराबो मरत पक बायबाय हा अच्छा नोंके गिरिखा गारि गाफ्रो बिराद लामा हामिया बिराद लामा त बिलाय हामिया दा अच्छा yang kau सालायफिनाय नों कक सोंजाक आजा जों ताबक सलाबाय कक सोंयाखौ पारा बरो नि पारा ककबरमाया दा ककबर साबु ककबरमान नों दे बायदि नि पारा बरो बारायकेप्लानिसि बगलासो क्लास 9 नों थानाय बिसिबो निन सान लगे थांजाक दे थांजा थुम पाराबो आं बोले आंबो दङाफ्रो ना दङ गारिजों लेखा नों बाय भाइ दिनैनि अथायाव फायो नों बाहाय मा दंखा दंथबो रिमा बाख्राय मिलु करनो ताम सानो मोजां लामा हाता बेलाय हामिया गे पारा दं बेलाय हामिया बरनो ताम सानो मोजां नोंनि इमोशनल बमाहाय नांखातै नोंनि एक्सपीरियंस बमाहायखा लामा रो बहाया tei rok kangkha mathoya karem ro bo asuk mathoya na kaslei rok asung brono bagni ma hoyman ta अच्छा द हामबाय जों अमायखायनो ट्रेक थानाय बिसोर बहायनो जों जुबालायमानि फुनुखा
ताग्लाय बाहायनाय जुबानाय मोन फुनुखा बेसां बिसोराव बाहायनाय जों अबायके जों जरामान गांगे बरकनि जुबा मारक लुगरनो जों फुंनाय ट्रेक ट्रेक अमायकेनो नायतोनि हामबाय